जतन खुलुमबायखा आं दिनै मिडियानि बिसखां फायमानि मूल कारण ओंखा लाइथानाय 17 तारिखनि सिनि त्रिपुरा हास्ते ताय बारा थाकतरनि गोरों जागाव गोबां कोकनि वातै नबार फायमानि बागै चिनि विशेषकर चिनि त्रिपुरा हास्तेव बेलायखै अरन्दै क्लाइबायखा स्कूल कॉलेज प्राय ऑफिस रक बहायनो खायनानि कोनो सेरसाब करिङै थांका तामनि बागै हिमालय तैलो मानि बागै बिसि कलक मानि यागुलो ताख्लायनो जतनैसे गोबां अ जराव वातै बेलायखैना फायखा अ वातै फायमानि बागै चिनि विशेषकर चिनि कामि आमचाइनि तैसारकनि तै बेगलायै कबल मै बेगलायै नखुक बायबिख्या लामा जायजर बायबिख्या गोबांमा स्कुल नग्रक वागबायख्या आबनि लगे लगे फेरां जेटा कारेन्टनि खुटि रगलो हायनो कला लामा रगो क्लाइबायख्या आबनि बागै चिनि बरक विशेषकर चिनि त्रिपुरा हास्तेव तावुक जरा 30 जना मतो थैख्या आबनि बिसिङाव चिनि बरकनो गोबां हायमा दङ कारण चिनि बरक हाथाय तलाव नक थाङै दङ समतलक दंया तंनाफानि जागा करै बनि बागै जखन वातै रूप वामानि परेंगना हा नरंगै वागै चिनि बरक आगे थैबायख्या आं सानाय बाखा मसे चिनि विशेषकर चिनि रों फोरोंनाय रक आंनि डिपार्टमेन्टनि जरा रों फोरोंनाय रक शिक्षक ताई अशिक्षक कर्मचारी रंनां अवनतिनि कयना मुसुम फायदि जों जे ताखु बुखुक सं नखु कुरिङै तंबायख्या मासे मानि यांङै तंबायख्या दैलम सजाक गोबांमा बेरामक्लाय तंबायख्या बनो सुबानानि बागै जों जत पाल बाक्सा ख्लायै तामा तिएफ हिन तामा तिउकेएस हिन तामा तिएनिए हिन हियावै जत कर्मचारी रक जों जतन थांजा ख्लायै फायदि आ आमसारगो थांगै जों माइरु माइखा रिसुम रलायनो एवं रलायनायनि बागै जत रों फोरोंनाय रक विशेषकर आंनि रों फोरोंनाय रक आं कयो रों फोरोंनाया बादेबो जोंनि गोबाङा सरकारनि कर्मचारी रक दङ बरनो आं कयो बरक जतन फायदि नरगले किसु मिसाफान मानि तंजामाबा जों बजा मानसाक सुबालाय दङ आमसाय थाङै जेन आमसाय थाङै अ जरावनि आमसायानि आमसायनि करै जत आपद माने बिपदक लायजागनारनो सुबाना बागै जों जतन फारि साकथालायनो ताई जरा विशेषकर जरा बुबाग्राना हामजागै तंनाय रक नरक मुखना चिनि बुबाग्रा नौनो मेसेज रेखा नरक जा मानवानि नरक रिबायदि नियाखैबा फायदि जों ग्रुप खायै जा मानवानि तलांलायै जों बंनि बिसखाङाव थाङै बासावै बंनो सुबालायनो हामबाय স্যার তাবক সুজরতে মিনি তারপর এডিশনাল সিউনো সংসাকাত চিনি যে 29টা যে তাবক চিনি আইএস অফিস দমানি আবনি আন্ডারও যে তাবক 1633টা যে স্কুল দমানি ব রুমনগ্র নষ্ট अंखा আব রিপোর্ট जों जेहेतु स्कुल बन्द दङबा जों खुब सम्भवत बिसखांनि 28 तारिखनि बिसिङाव कमप्लिट दङनो जों आबो जखन कमप्लिट नाय आ रिपोर्ट जखन माननाय आबनि परेनो जों स्टेट गभर्नमेंट नो बा सेंट्रल गभर्नमेंट नो जों चिठिनो जों हरनाय दाक्ति आ स्कुल नो सामदाना दं गाबांमा हस्टेलनि साइड वाल रक काखलायबायख्या लामा रक काखलायबायख्या बाबो रक्तसिन किसु सिन और फायसबायख्या खबर गाबो ताबु का खबरनि न तैनो जों ताबु त्रिपुरा चिनि जत इंजिनियर नबो एडिसिनि जत इंजिनियर जों साका स्टिमिट खायै बड़ बुस्तु ताव खतिंखा बन स्टिमिट खायदि कागज रिहदिसनो
लगे लगेनो जों और स्टेट गभर्नमेंट चिनि आबो तो फान क्रय स्टेट गभर्नमेंट और सेंट्रल गभर्नमेंट थानि जों आबो हरजांनाय इंकाय जे परिवार क्षति इंखा आबरनो जों बाइके चुबायमान आबो जों ऑफिस रखलो माने परेनो जों वान सुलायनाय दा ते कैसे टीएफ है का कर्मचारी संगठन मिथानी तुमपर जो तो बसकांगो बासनानि बागे कोइखा अब सदर यूएस नि अब हाके पाट कोनो सदर सुदुर करे आनी कोइ मुंगा सारा त्रिपुरानि चिनी त्रिपुरा टीएफ नि चिनी जत्तो ब्लॉक आबंका पॉलिटिकल ब्लॉक जमन विधानसभा भित्तिक चिनी जे ब्लॉक तंमानि जत्तो ब्लॉक नि चिनी आदम र आरो तो चिनी जत्तो कमिटि तंगय आं टीएफ नि कोनो मुंसा इनचार्ज गैया हाइफानो मा कोइमानसि जेहेतु साइथां अंकाय ताबुक जत्तनि से कबांको अंकाय सिनि टीटीए दि सिनि रों बेदागन बिसि बांको आबोनि बागै सां तिन नरमि बुसकांगो फायै जत्तो टीएफ नि सिनि सेंक्रा ग्रगनो बरमनि माया गोनां खा गोनां रगनो जत्तनो आं बंनो कन्या बागै नं बुसकांमा फायो फायदि जों जत्तनो मुंसार लायो जा मानमानि जों रां पुसा माइरं माइखा रि जमरलायो जों पालखै जों थांलायो जेखाने सिनि बररक बिरमानक लाय तंखा जों आरो थांलायो बंनो सबालायो आबो सुतुनि नर्थ वेस्ट दलाय बा साउथ नि करे बेसिबाग सिनि खतिंखा साउथ गुमुटियो साउथ गुमुटी आरो बेलाय बेलेखना खतिंखा आबन परे जांगो उनकोटि रग वेस्ट को कबांगमान अंखा हाइपार आबन से जत्तो से बेसिबाग अंखा साउथ बाय गुमुटियो सर मैं ता कैसे नुका सिनी त्रिपुरा हास्टेनि सीएम सर डॉक्टर मानिक साहा रामनगर थांगै साइलाकनि सेग्याफोर काउका तै न खुंजा तांगै रिजनाय तै थैनायनि बाबु खाना पातारि जनाय ताबुक सिनी कैसे अंको त्रिपुरा सरनि खरजन नुखुंगो पना ताकु जते रांगरि रंनि सगुनिनि व्यवस्था करि सीएम नुबो खाथै अबरे ताबुक खाना बेलेखेरा हामबाय दिनो कक्समान तै जों जेखाने जों साइमानो पुइलो जों सिनियर उनका तेलेंबर साकमागात नरमुखना सामप्लाय पुइला थिजाका सिरिसराय खरकसा बहु स्टूडेंट आं तिनी मिया बंनि प्रेस मीट नुखा एजुकेशन डिपार्टमेंट नि बिनि डिपार्टमेंट आव खरबुसु थिका स्टूडेंट थिमार खबर दा तमज खबर रिनि साव आबो क्लास 9 परि तंगो क्लास 9 दा 9 नंना स्टूडेंट गाबनि लगे लगे ओ सिगांगो जेखाने 7 जना एकलगे थिमा जागा बसिनो स्टूडेंट दं गाबोतिरो कम्पेसेशन रामनगर जेबाब जे रांनि मारि दियो जों कयनाय राज्य सरकार अर्थिक समपरिमाण चिनि त्रिपुरासा जे परिवार थैबायका आ परिवार नक थांगै ताय रांग्रानि दं आबो चिनि डिमान्ड दंनाय जुदि आबो जुदि बरमानि आंखाय जों चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों बमनो सारिनाय जेसे कायपाना उथं जों आबोनो आदैसि माखायनाय केंद्र गभर्नमेंट बखाटे साखलाय जाखा जत नुखुंगो न मानाय हने तापु जरते थांगि बनाया को सिनि सीएम त्रिपुरा निंगै तापु जरते कुनु खुश खबर ना हाजागिया कुनु हनै लुकुरबो सिलजे दं ताको ताबुक तो साइथांगा अ जराव तो सीएम दि मिनिस्टर खुंदि जत डिपार्टमेंट नि जारा डिपार्टमेंट ति तमार जों जत से जाबिक लायना ताबुक सीएम तो हेलिकॉप्टर गुरि हेलिकॉप्टर तो बसु 30 नुखलायो आसल जो परिवार एफेक्टेड एरिया बरक जो तामखाय साइ तंखा तामखाय नों तंखा आबरक को जत जागा तो पुसुगिया जे ब्लॉक बा विभिन्न एसडीएम बा डीएम नो जे दायित्व मानि आ दायित्व बर सठिक पालन खाया जे नु मानि कबांमा जागा ननि बिसिंति जो नुखा ताबुक सुजरा कोनो प्रशासनिक नि बरक आसुक एकड़ के हजार एकड़ तैलमय हासिंसा बोले रुई सिनि जत ताखलायनि जे हुबार नि आसुक परिश्रम खालाय आसुक रां खरच खायमोन बेबां नस्त होयका ताबु पर्यन्त हुबार बेदें बिसिंतै ताबो जों साजामार मुयाखौ कबांमा कारेन्ट खुटिर प्राय एक सप्ताहनि उपर कारेन्ट सिंयां तंगैखा ता कोइनो साजायाखौ कारेन्ट डिपार्टमेंट नि गैनाय माने पावर डिपार्टमेंट नि गैनाय जे मुसु खतिंखा बा मुतिं तंखा बा जों युद्धकालीन जों मार सामथां दङ हाइके दङ इराइके दङ अबरक किस लैब्स दङ विशेष के चिन एरिया चिन बरंनि एरिया सबसे ताबो पर्यन्त अरब बि मातृ सुला बालजी को गखाय
nini ani tabuk je nuk tong kan nini ani nuk jagai tong senja edise hapang kisa misa je tong mani bai aro bo suno direct tungani hoite tabu oma hai kuno suno facility je chini kuno alada khairang je gai o alada khairang jodi mani thang hankai sung bosin yakti kawama jakhana borok thange singa jaga thange sung bongno subasu khaima khamata henu ta pojonto omoti rok muyako omoni bagai state level je omoni tui ji asuk lemani aboni follow up tamungno sini to minister bo thanga MLA rok thanga thangai tabu sorbodole meeting khaimani yagulo tamo step najagno abo tabu jorano sanai jorano sungai singlai tong हामबाय सर